फेमिलि नोंथांमोन साफ्रोमबो मोजाङैनो दङ ना? आसा खालामो साफ्रोमबो मोजाङैनो दङ होननानै आरो आंबो मोजाङैनो दङ, आंनि नखराबो मोजाङैनो दङ। जोङो मोजाङै थानोनो नांगौ आरो जेब्लायबो जोंखौ इसोरा मोजाङैनो दैदेनथों। बेनि थाखाय नोंथांमोनाबो इसोरनियाव आरज खालाम, आंबो खालामगोन। सोरगिदिं बुहुमाव संसाराव दै बानायानो दैबाना जेरैथिंबो साग्लोबजोब्बाय। दा दैबानाखौ लानानै संसाराव गोबां मानसियानो दुखु दाहाजों मेंग्लिनानै दङ। मेगनाव मोदै, सोरहाबा माइरं गैया, सोरहाबा गाननो जोमनो जि गैया, सोरहाबा थाखा फैसा गैया। गोबांहा गोबां आंखाल जानानै दङ। गुबुन बोसोरफोरनिफ्रायबो देग्लाय बोसोराव बांसिन दैबाना जादों। बेनिखायनो जोंनि गामियाव दैबानानि मेथाइ जाय जेरै हायो सुजुनानै खननांगौ आरोना। दैबानानि मेथाइ खननाय बादायलायनो लागोन। दा जों बेयावनो खननो जों साथामाबो नै रिहार्सेल खालामगासिनो। जों साथामनि गेजेराव सोर साबसेया बांसिन मोजां खननो रोङो नोंथांमोना नाम लिरनानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड सोर थांगोन, सोर देरहागोन। आरो जोंल' नङा, जोंनि उर्ला फुथुला चेनेलनि फेमिलि गासै स्टाफानो खनगोन। सोरनिया बांसिन मोजां जायो नोंथांमोना भट होदो। भटआ बेनो जाबाय, नाम लिरना हरनांगौ आरोना सोरनि खननाया बांसिन मोजां जादों। दे बिदिब्ला जों जागायजेननोसै। दे सोर खनग्रोगोन? आं खनग्रोनोसै नामाथाय? फार्स्ट खनग्रा मानसियासो फार्स्ट थांखायो, बेनिखायनो आंनो खनग्रोनोसै। दे जोमैया फार्स्ट खनदो, एसेया सेकेन्ड खनदो, आं लास्टाव खननोसै। बेयाव जिरायनानै खनबा जाया, ओइयाव गसंहैथां। स्टेजआवबो बेबायदि गसंनानैसो खननांगोनथ'। दे जोमै खनजेनदो। गारांखौ एसे फोसाबनानै लाग्रोदों दे आरो। आयु हाबा आयु हाबा आयु हाबा आयु हाबा मारै जाबावगोन बे बुहुमा, मारै जाबावगोन बे संसारा। आयु हाबा आयु हाबा आयु हाबा आयु हाबा। साहा खोलाहा सानजोहा माथो हनै जेरैथिंबो नायो बिथिंबो दै गोनजाल'। साहा खोलाहा सानजाहा सोनाबहा माथो गासैथिंबो दै बानाल'। दै बानाजों ना गोरै ना सिंखावरि गांजेमा फिथिख्रि जेव जेव फैबाय, दै रानलांबाय, मानसिफ्रा ना गुरहैबाय। सोरहाबा अखायाव माइरं जोबदों, सोरहाबा दै बानायाव हाजिरा मावनो हायाखै, सोरहाबा दालि ओंखाम जाना थानांदों, सोरहाबा फानलु बाथोनजों ओंखाम जाना थानांदों। आयु हाबा आयु हाबा। गोजोन्थों। देहाय जाथ'बाय, रिहार्सेलसो नालाय बांद्राय मोजां खनाखै आरोना आङो। स्टेजआवबा मोजां खनगोन आं। जाबाय दे आंहा बेयावनो एसे गारांफोरखौसो फ्रेस खालामग्रोदों नालाय आङो। मोजां जाखादों दा? मोजाङाथ' जाखागोन आंनिया, खारन आं बेयाव बारा गोसो होना खनाखैना, ओरैनो खनलाबायदोंसो। स्टेजआवसो आं मोजां खनगोनबा। दे खोनासं दे आंनिखौ बे बाराव। इसा गानसो खननो होदोंथ', मा गाबखो नोंलाय? आंथ' गानखौनो खनदोंना। गाबनायाबो मोनसे गानसो, खोनासं।
आयु हाबाब मा जाखो बोथोरालाय मा जाखो बोथोरालाय गोजौआव नायदां थिङाबो गब्लं गोजासै दोकसियाव नाय दोकसियाबो दोकसि गोजासै मा जाबावगोन मा जाबावगोन थिङाबो अखा सेरसै दोकसियावबो संनो माइरं गैला माइरं गैला मैगं बायनोबो आखायाव थाइसे फैसा गैला हाजिरा मावनो मोनला मा जाबावगोन मा जाबावगोन आयै आं गोजांदों आंहा हनै गस्ला गाननो गस्ला गोरानानो गैला गोजांदों आयै अखाजों हनै गासिबो सियानो सिजोब्बाय गांसेबो सि मोजां गैला गासिबो लेथ्रा जाजोब्बाय गाबोन सुगोन सबनि सुगोन सान्दुं नेनायावनो माथो जिफ्रानो गेसाव मोनामलांजोब्बाय मा जाबावगोन मा जाबावगोन जि गैला गाननोबो मा जाबावगोन जाबायलै आंबो बेयाव बारा मोजां खना बांद्राय दुखु खनबा मेगनसो मोदै गनो नागिरो बेनिखायनो आङो स्टेजावसो मोजां खनगोन मारै जादों आंनिया मोजाङालाय जादों जानाया अब्लाबो नोंनिफ्राय आंनिया एसे मोजां जादों आरो दे नोंबो आंबो मोजां जादों होननानै बुंनो नांला रायजोफ्रासो सेलेक्ट खालामगोन सोर मोजां जादों रायजोफोर आंनिया मोजां जागोन ना जोमैनिया जादों ना इसानिया मोजां जादों सोरनिया बांसिन मोजां जादों कमेन्टआव खोन्थाहर दे नाम लिरनानै कमेन्टआव खोन्थाहरदो मानोना गाबोन जोंहा सेलेक्ट दङ ना दे आं दायो खननोसै दैबाना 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 नुहुरस'वा जोबथास'वा बुहुमावनो दैबाना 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 बुहुमाव नुहुरस'वा मोनदांहस'वा दैबाना माखौ मिनिदों नोंसोरो आंनिया मोजां जायाखै नामा बेबायदि गान खनो र' नोंसोर आंखौ मिनिदोंना नायबाय था आसामाव दैबाना आसामाव दैबाना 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 सोरगिदिं बुहुमाव दैबाना दैबानानि जै दैबानानि जै दैबाना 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 दै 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 सारे गामा पा दै सारे गामा पा दै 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 दैबाना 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 दै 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 मा जाखोसै बिलाय दैबानानि थाखायसो गान खनखानायालाय दैबानायानो बांसिन थाखानांगोन दा हाबाब मा जाबाय थाखोलाय नोंसोरो ओइ मा दै जाबाय थाखो दैबानानि मेथाइ खनदों आरो जोंहा बादायलायनाय दङ ना बेयाव खननो दैबानानि मेथाइ जोंहा हराव उन्दुनो मोनाखै गामियाव दैबाना लोमजानो गिनानै गामि थाबायथिंलाबायनानै हराव उन्दुनो मोनैनि सानाव दसे उन्दुनो सानबाय नोंसोरनि हारलायासो खाट बेनिफ्राय खाट बबेयाव खनै लामा खनै थां सिरि थायोबा थाखा उन्दुनि आं दसे बे बार जुदि आं फैबावनांगौबा हले 7थाखौबो मोनगोनसो बेयाव खननो मोननाय नंलाहाय
थौदो जोंहा बबेबा लामाथिं दलद खनहैनोसै दे खनदो दे माखौ थाथ'खो रावनोबो होनो नांथारा प्राइजखौ नोंसोर लाबोथारनो नांगौ दे गोसो होदो दे नोंसोर बिबाजै नङाबा बिबनां सानैनि गेजेराव सासे लाबोथारनांगौ आंनि सनमाना थाथारथों दे मालाय हनै जाबायलै मोना लागिमना बेसे खनगासिनो बिसोरो मालाय नोंसोरखौ फेजेननो नागिरदों खाफालनि लिरनाय आरो बेयो मोनथारनांगौ होमब्लानोलाय बहा मोननो एसां हाजार मानसि खननायावलाय मालाय इसा मोना जोमै मोना सप्तासेनि सिगांनिफ्रायनो रिहार्सेल खालामगासिनो दे माथो मालायनि नामसो लाबाय थाखो नोंसोर देरहानो गोसो गैया नामा दे खनथारनोसै आंहा गाराङानो मोजां नङाहाय मोसौनि अम्बु गाबनायासो साबसिन खोनाबावो अब्लाबो र' खनसे ट्राइ खालामना नायबावनि लामायालाय दै लोमजोब्बाय गारि मटर बन्द जाजोब्बाय स्कुल कलेज दै लोमबाय स्टुडेन्टफोरा अनलाइन थाबाय हाबाब बिदि खनबा जानाय नङा मा जाखोसै बेलाय दे फिल्मनि गानफोरखौ खन फिल्मनि एक्टर एक्ट्रेस मोसानाय गानफोरखौ खन बेफोरखौ खनबासो दा मोनबोगोन दे आयै बेयो फिल्मनि गाना जाया नङा दैबानाखौ लानानैसो मेथाइ सुजुनो होदों दा दैबानानि नामानो थायाबालाय एक्टर एक्ट्रेस मोसानायनि गान खनबालाय बहा जोंलाय मोनबोनांगौ जाखो र' जोंहा गोमथाया आंखौ मोनसे गान फोरोंदोंमोन बेखौ खननि आङो बेखौ खनबाथाय मोनखागोन बायदि मोनदों आङो फार्स्टआवनो थांखागोन बायदि मोनदों आङो साहा दलं बायदों खोलाहा दै देदों सोनाबथिं रिलिबो थानांदों बा मालाय बिसाबो हनै बिहामजो बिबोनां बिखुनजो दांथारदों गैया नोंसोर जेनखागोन नोंसोर थाङाबाबो जागोन लासिंसिंसो जागोन नोंसोरो जोंहा न'खरैनो जाबायदि खनखाबाय जोंथ' आरो स्टेजआव बांसिनसो मोजां खनबावगोन नोंसोरनिया नोंसोरनि आरोहाय मा जोंहा जोंनि नोंसोर देरहागोन होननानै नोंसोरो बुंना लानो हाखागोन नामा जोंबोथ' बुंना लानो हायो ना होमबा जोंबो देरहागोन होननानै नै जोमै नोंसोरो देरहाहांबो देरहाया नायबाय था जोंसो देरहाखागोन मानसिफ्रा जोंजोंसो बांसिन सापर्ट दंखायो दे दाबो जेबोआनो जायाखै दानो देरहायनि खोथाखौ लानानै नोंसोरो बेबायदि नांलायबालाय मा जानांगौ मालाय सेलेक्ट खालामग्राफ्रा खालामगोन आरो जोंलाय खननांगौल'सो दा साफ्रि सोर सेलेक्ट खालामगोनहाय मानो नांगौ नोंनोलाय मानो खोन्थानांगौ मा नों थांनानै बरायहैग्रोनोसै नामा आंखौ पास खालामहोनानै नोंनियाबाथाय बांद्रायथार सोर खालामबावनांगौ गामिनि गासिबो मानसिफ्रानो खनखाजोबखागोन माथो जोंहा नायगिरिफोरा खालामहरगोन आरो नायगिरिफोरा सोरनिखौ बांसिन मोजां मोनो बिथांमोना मालाय कमेन्टआव लिरनानै खोन्थाहरगोन आरो फार्स्ट सेकेन्ड थार्ड बासिगोन आरो ए माथो गासिबो जमा जानानै दङ थौ थांनोसै थौदो लोगोफोर जोंथ' दिनै रिहार्सेलसो खालामबाय थादोंमोन नालाय दा दैबानानि मेथाइ बादायलायनाया गाबोननि फैनो गोनां एपिसोडआव नुसिगोन नोंथांमोना नेनानै थादो आरो नोंथांमोना सेलेक्ट खालामहरदो सोर सासेनिया बांसिन मोजां जायो सोर फार्स्ट सेकेन्ड थांगोन नोंथांमोननि आखायाव नोंथांमोना सोरनि खननायखौ बांसिन मोजां मोनगोन बेखौनो फार्स्ट सेकेन्ड खालामदो आसा खालामो नोंथांमोना गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ नेदो